अखा हाबा दै जमा जायोमोन खोमा हाब्रु जायोमोन दां ना? जायो खस्थ' मोनो। एबार मोजां जासिगोन। ठेकेदारफोरखौ मोजां बानायाबाथाय होखा हमखा एकदम मोजां बानायनो होखा नोंसोरसो थाबायगोन बारगोन नालाय। जोंनिनो नांगौ। औ लबार दंफां लबारनि आथाखौ माबायदि बख'यो नोंथांमोना एसे नायनानै लानो हागोन आरो ना नै ओमफ्राय बिनि आजावग्राया गोलैबाय माथो नै दाबो आथाया गगासिनो दङ नै लबार दंफांनि आथा इयो नै। हेल' लोगोफोर खुलुमबाय। साइखं ब्लग इउटुब चेनेलाव फिन खेनसे गोसो गोरबो सिंनिफ्राय दुंब्रुदै बरायना लाहरनाय जाबाय। आङो दङ दायो माजबाट एरियानि सिङाव थानाय नैबे गोजोनपुरि होननाय बर' गामियावहाय। ओमफ्राय आङो दायो आदर्श थांगोन एसे खामानि जागासिनो दङ। दा बेवहाय मा खामानि जागासिनो दङ नोंथांमोनजों एसे शेयार खालामलांनोसै। बिदिब्ला आङो दिनैनि ब्लगखौ जागायलांबाय थानोसै। जायफ्रा मोजां मोनो जोबजासिम नायलांब्लानो जाबाय। बे गामिखौ मा होनोमोनलै? आदर्श हा? आदर्श दिकापुलि। अ इयो आदर्शआ मोननै मोनथाम दं नामा? आदर्शआथ' मोनसेयानो माने सोनाब सा खोला गामि दफा दंबावो आरो आदर्शआ। आदर्श बाहादुर आदर्श माने आदर्शआ जायगाया मोनसेयानो आरोना ओमफ्राय माने सानजा खोला सा खोला बिराद गुवार ना बिराद गिदिर ना आदर्शआ? गिदिर ना? ओंखायनो माने मानसिफ्रा आदर्श होनोब्ला माने सानजा सोनाब सोङो आरो बबेथिं थांगोन। गेजेर आदर्श, औ सानजा आदर्श, सोनाब आदर्श, नैबेबो आदर्शआनो बे जाहैबाय दिकापुलि गामि आरो बे। एबार मोजां जासिगोन ना लामाया? जानांगौ। औ जानांगौ। नै गंसे मोनफैबावबाय। खस्थ' मोनोमोन ना बारनो माबा अखा हाबा दै जमा जायोमोन खोमा हाब्रु जायोमोन दां ना? जायो खस्थ' मोनो। एबार मोजां जासिगोन। ठेकेदारफोरखौ मोजां बानायाबाथाय होखा हमखा एकदम मोजां बानायनो होखा नोंसोरसो थाबायगोन बारगोन नालाय। जोंनिनो नांगौ। औ नैबे गामिया जाहैबाय नैबे जायगाया जाहैबाय माने आदर्श दिकापुलि। आङो दायो माने आदर्श दिकापुलियाव दं आरोना। बेवहायनो माने लामानि हा गारगासिनो दङ। ट्रेक्टरा गारगासिनो दङ मोनहैबायानो सिगाङाव लिराखैनो आङो बेखौ। ओइनै गंनै थाब जागोन रायजोफोर नैबे लामाया थाबनो माने खोजोबगोन बारा गोबाव लानाय नङा सप्तासेयावनो कमप्लिट जागोन आरो बे लामाया। ओमफ्राय दिनैनिफ्राय माने खामानिया सुरु जाबाय। हा गारनायाथ' गेजेर नांबायानो दायो आङो लिरगासिनो दङ। जुदि बावनांगौ लिरनायखौ बावनांगौ आङो बेवहाय माने थालांनांगौब्लाथाय ट्रेक्टर ड्राइभारफ्रा होगोन आंखौ। बेनिखायनो माने आङो एकदम फैनाय लोगो लोगोनो थिखोखादों आरोना। ट्रेक्टर सोरना थिगबैसे जादों फैनाय लोगो लोगोनो थिखोखादों लिरखादों आङो। बोरैबा जुदि बावनांगौब्लाथाय ट्रेक्टर ड्राइभारफ्रा होसोगोन आंखौहाय फैनो होनाय नङा माजबाटआवहाय। बिसोरबो माने खस्थ' खालामनायसैना खस्थ' खालामनानै माने सान्दुं गोसायाव नै सालायनानै ट्रेक्टर सालायनानै हा गारगासिनो दं दायो। लबार बागाना नै लबार दंफां नै लबारनि आथाखौ माबायदि बख'यो नोंथांमोना एसे नायनानै लानो हागोन आरो ना नै ओमफ्राय बिनि आजावग्राया गोलैबाय माथो नै दाबो आथाया गगासिनो दङ नै लबार दंफांनि आथा इयो नै जमा जाबायानो नै आथाया नै बेबायदि माने दानख्लाबनानै बेबायदि लामा बानायना होयो आरोना आथा गग्रा। दायो आथाया माने नैबे लामाजोंहाय बोहैनानै नैयावहाय माने थिं दोना होनाय दं आरोना। बे थिंजोंहाय गोलैनानै नैबेयाव नै फुरियावहाय जमा जायो आरोना आथाया। दायो माने गासिबो दंफाङावनो बेबायदि माने दानख्लाबनानै आथा गग्रा लामा बानायना होनाय दं आरोना। बेनिफ्राय खुरै खाना होनाय दं आरोना। बेवहाय आथाया जमा जायो आरोना। आङो माने माबायदि गयो नुफेराखैमोन नालाय। होमबा दंफाङाबो माने बे हा खोनाय जिङावनो दंखायो नालाय। ओमफ्राय आङो माने मा दानख्लाबना होनाय खुरै खाथाबजों होनानै नायफैबाय आङो माने बे आथा गग्रासो आरोना लोगोफोर। नै खुरैयावहाय जमा जायो आरोना आथाया नै बेबायदि माने लामा दंखायो नै बेजोंहाय गबोनानै खुरैयावहाय जमा जायो आरोना। लाख लाख थाखा मोनो जानांगौ लबार मालिकआ लबार दंफां मालिकआ। माजबाटआव दै लोगोफोर माजबाट आदर्श आरो माजबाटनि लोगोफोर नोंथांमोना जुदि बे भिडिअखौ नुदोंब्ला मोनसे लाइक खालामब्लानो जाबाय। नोंथांमोननि जायगायावनो माने नैबे ब्लगखौ बानायनाय जादों आरोना माजबाट आदर्श।
लामाया मोजां जासिगोनलै रायजोफोर नैबे ससे लामाया माने हाखर हाला अन्थाइ ख्राव ख्रावमोन दायो माने हाखौ गारगासिनो दङ साइडनि बाम आरोना बेखौहाय साइडनि बाम होनो जाहैबाय बेखौ दायो माने हा गारनाया गेजेर नांबाय ओमफ्राय दा माने समाबो बारफ्रा जाबाय नालाय एसे जानाय लोंनायनि सम जाबाय दायो हाफ टाइम जाबाय आरोना ओमफ्राय हाजोआ खाथिथार नै हाजोआ खै किल'मिटारसो जागोन दा बेनिफ्राय नै हाजोआ इयो माजबात हाजोआबो खाथिथार सम मोननायब्लाथ' हाजोआव बेरायहैनो हागौमोन हाजोआव थांनानै एसे देखायनो हागौमोन नोंथांमोननो माजबातनि हाजोखौ थांफेराखै आङो हाजोआवहाय हाजोआ खाथिथार ओइ बैनो ओइ नुहुरनायानो आरोना हाजोआ आङो माने लिरला लिरलि एसे हाजिरा आंबो माने एसे मुहुरि जाफैदोंलै मुहुरिसो दै आङो माने ट्रेक्टरा गंबेसे फैदों गंबेसे गारखो बेखौ लिरग्रा आरो नङाब्ला एसे थगायनो हागौना गंबा जानायखौ 6टा 7टा होलाबायनो हागौ बेनिखायनो एकदम थख' लिरखादों आङो बहिया एकदम आखायावनो दंखायो नै थख' सोरना गंबेसे जाखो हा गारनाया रावबो थगायनो हाखाया आंखौ दा आरो आं भिडिअबो ब्लगबो बानायबाय थाखादों नै केमेरायाबो अनखा आंनिया 1 hour later थ' लोगोफोर ओंखाम जाबायलै माजबातआवहाय माजबातआव माथो हाथरखि हटेल दङ बिराद मोजां बिल्डिं सायाव आङो हटेलखौ देखायदिया ओमफ्राय ओंख्रिफ्राबो बिराद गोथाव माथो सबायबो मोनो अनलाबो मोनो दालियाथ' थाखाबायानोसै आंना मिरामिससो नालाय देखायदिया आरोना ओमफ्राय गाबोन समफोर फैबावोब्ला बेदरफोरजों जानाय जायोब्ला हटेलखौबो देखायगोन र' बिराद मोजां बर'निनो हटेल नामा हाथरखि जाहैबाय हटेलनि नामा 2 किल'मिटारसो जागोन आरोना लामाया 2 किल'मिटार जागोन ना 2 किल'मिटारसो जागोन आरो लामाया 2 किलोमीटर 100 मीटर कम हा 2 किलोमीटर 100 मीटर कम 2 किल'मिटार 100 मिटार खम लामाया 2 किल'मिटार जानो 100 मिटार खम आरो ओमफ्राय दायो माने हाखौ साइड बाम होनो जाहैबाय बेखौ साइड बाम आरोना दा गारनाया साइड बाम गारगासिनो दं आरोना हाखौहाय साइड बाम होगासिनो दङ दायो दा माने फुरा कमप्लिट नैबे लामासिम मोनफैबाय आरोना बियो लामाया जाहैबाय माजबात टाउननिफ्राय आदर्श हाबबोनाय लामा बियो ओमफ्राय बे आदर्श गेजेर लाइन आरोना सोरना थिबैसे जादों माने आङो लिरजोबनांगौ आरोना ओमफ्राय एसे गड़बड़ जाब्लाथाय ट्रेक्टर ड्राइभारफोरजों होजागोन आरो आङो लिरनाया एसे खम जाब्लाथाय ओमफ्राय बारा लिरबाथाय माने थिखादारजों रायजागोन खम लिरबाथाय ट्रेक्टर ड्राइभारजों होसोजागोन आरो आङो बाराबो लिरनो हाया खमबो लिरनो हाया एकदम माने सोरना थिबैसे जादों रोखा लिरथारनांगोन आरोना आङो एकदम नायबाय थाथारनांगोन आरो दायो गारिफोर थांलाय फैलाय जाबाय थायो नालाय प्लेन खालामना होआब्ला गारिफ्रा थांनो फैनो एसे उसुबिदा जागोन नालाय दायो प्लेन खालामना होबाय आरोना दा बरिया जाबाय आरोना दायो गारिफोर थांजासिगोन आरोना गोदानथारलै JCBआ गोदान बायनाय नामाथाय सोरबा दायो माने बेखौहाय गेजेरनिखौहाय माने JCBजों प्लेन खालामबाय नालाय ओमफ्राय दायो माने साइड बामखौहाय खदालजों प्लेन बानायगासिनो दं आरोना 6 hours later ट्रेन फैबाय दायो ट्रेन स्टेशनाव मोनफैबाय माजबात दिनै जोबथ'बाय डिउटिया दिनैनि थाखाय एसेनोसै दिनैनि ब्लगाबो बेखिनियानोमोन लोगोफोर दायो ट्रेनाव गाखोनोसै धेकियाजुलि थांसैलाय न'आवहाय दिनैनि थाखाय बेखिनियानोमोन एसेनोसै गोजोन्थों जय बर' हारिनि